रायजोफोर माने आं दा जोबोद दुखु मोनदों जे नोंथांमोननि सिगाङाव आं माने फोरमायनो सानदों आरो बेनिखायनो आब' गेमस्रिनिसिम निमाहा बियो अननानै आंनि बे गोरोन्थिखौ निमाहा होदो। लोगोफोर भिडिअखौ जागायलांनायनि सिगां नोंथांमोननो बुंनानै गोबां मानसिफ्रानो आंनि भिडिअखौ नायो खिन्थु चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाया दै बेनिखायनो नोंथांमोनखौ बार बुंबाय थागोन चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला जाहाथे उनफोरावबो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नुबाय थानायनि बायदि नङाबाथाय नों चेनेलखौ जुदि साबस्क्राइब खालामलाङाबाथाय आंनि नेक्स्ट भिडिअआ माला फैगोन नों जेबो पात्ताखौनो मोननाय नङा आरो आंना दा 3000 साबस्क्राइबार बारबाय माने मोनब्रै भिडिअजों बे भिडिअनि गेजेरजों 4000नि खाथियाव सौहैनांगौ जोङो बेनिखायनो थाबैनो सोरबाफोर साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय। खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ गोदान मोनसे भिडिअनि गेजेरजों बरायहरनाय थालायबाय नोंथांमोनजों आं दिनै रायज्लायगोन जोंनि बर' फिल्म इन्डास्ट्रिनि डार्क रियेलिटी जेराव जों नोंथांमोननो आं बुंगोन जे जोंनि बर' फिल्म इन्डास्ट्रियाव जोंनि बर'नि एक्टर एक्ट्रिसफ्रा गोबाव समसिम थांनो हागोन ना हाया माने बिथांमोना केरियारखौ गोबाव समसिम लांबाय थानो हागोन ना हाया बर' फिल्माव एक्टर एक्ट्रिस जानानै उन्दैनिफ्रायनो जों बर' फिल्म नायबोगासिनो आरो जों उनहालागैबो बर' फिल्म नायबाय थागोन खिन्थु मोनसे बर' फिल्म बरननानै सासे एक्टरा बेसेबांखिनि जों फैसा मोननो हायो आरो सासे एक्ट्रिसा बेसेबांखिनि फैसा मोननो हायो आरो बेखौ माने बेसेबांखिनि नोङो समहालागै नों एक्टर एक्ट्रिस जाबाय थानो हागोन नों बेनि सायावबो जों खोथा रायज्लायगोन फार्स्टआवनो आं नोंथांमोननो बुंनानै गोबां मानसिफोरानो दा उन्दै गथ'फोरा माने मोनसे सिमां दं आरो जोंनि बर' फिल्म इन्डास्ट्रियाव खामानि मावनायनि एक्टर एक्ट्रिस बा माबा मोनसे रुल्सबाबो लानो मोनगोन होननानै माने मिजिं थिनानै थायो उन्दैफ्रा दा फार्स्टआवनो खोथाया जाहैबाय उन्दै गथ'फ्रा जोंनि बर' फिल्म इन्डास्ट्रियाव माने फैनांगौना फैनाङा बे जोंनि बर' फिल्म इन्डास्ट्रियाव फैनायनि आगोलावनो मोननैसो खोथाखौ नोंथांमोना मिन्थिना लाग्रोबानो जाबाय आरो फार्स्टआवनो जोंनि बर' फिल्म इन्डास्ट्रियाव बर' फिल्म मोनसे बानायनानै बेसेबांखिनि इनकाम खालामनो हायो बेजों जोङो लाब जायो ना लस जायो बर' फिल्म बानायग्रा जायोबा प्रडिउसार डाइरेक्टर बिसोरखौ माने फैसा होनानैबो आरो फैसा मोनफिननाया बेसेबांखिनि मोनफिनो नोंथांमोननो आं बुंनानै होनि फैसाखौथ' माने जोंनि बर' फिल्म इन्डास्ट्रियाव खामानि मावबाथ' फैसा जेरावबो दं दै फैसा मोननायनि थाखायसो खामानि मावो मोनसे बर' फिल्म बानायनायाव जोबोर खस्थ' दं माखासे भिडिअफ्रा लिकबो जाना होयो बेयाव माखासे लस थाङो ओमफ्राय नोंथांमोननो बुंनानै होनि मोनसे फिल्माव गोबां प्रफिट दं माने एसे खस्थ'बो खालामनो होनो हानांगोन आरो जोंनि बर' फिल्मनिथ' माने दा जेबो नोंथांमोनानो सानना नाय गामि माने पेन्डेल लुनानैसो बर' फिल्मफोरखौ देखायो मोनसे सिनेमा हलाव जों देखायनो माने एसेबांखिनि अडियेन्सआनो थाया मानो होनना बुंबाथाय जोंना अडियेन्सखौ जों सिनेमा हलाव नागिरनानै मोना गामिफोरावसो आरो एसेबांखिनि दा डेभलप जायाखैबो होननो हायो जों बर'फोरखौ जे जों बबेबा मोनसे सिनेमा हलाव सिनेमा देखायनानै बर' मानसिफ्रा बेयाव लैहोर थांनानै सिनेमा नायहैगोन गाइस नै दा हराव बेयावनो दं आरो दा फिल्म देखायगोन जाहैबा ओमफ्राय सेलिब्रिटिखौ एसे देखायो फैखाबाय आं सानावनो दा हरावसो फैनो मोनगोन नालाय सेलिब्रिटिफोराथ' दा सानाव बेराया गिदिरानो ना फिल्मखौथ' बयबो नायो गामिनि बोराय बुरै उन्दैनिफ्राय गासिबो नायजोबो खिन्थु जेसेबांखिनि हाइ लेभेलाव जों रिलिज खालामहैनो हाया जे सिनेमा हलाव थेवब्लाबो माखासे प्रफिट दं बे प्रफिटखौ माने जोङो सोलिबाय थानो हायो आरो मोनसे फिल्म बानायनानै खिन्थु मोनसे फिल्म बानायनायाबो इजि नङा मानो होनना बुंबाथाय बेयाव स्क्रिप्ट लिरनानै नों मोजां स्क्रिप्ट लानांगोन आरो एक्टर एक्ट्रिस नागिरनांगोन एक्टर एक्ट्रिस नागिरनायाथ' एसेबांखिनि गोरा नङा मानो होनना बुंबाथाय एक्टर एक्ट्रिसफोरा फिल्म नागिरबायसो थायो नों जायनो फिल्म होगोन बिसोरनो येस माने एक्सेप्ट खालामगोन जोंनि बे बर' फिल्माव बिदि नङा जे आं बे स्क्रिप्टखौ फसायाखै आं बेखौ बानाया बिदि नङा लोगोसे दा जोङो रायज्लायगोन एक्टर एक्ट्रिसनि खहानि सायाव माने प्रफिटखौथ' होनबाय आङो जायबा भिडिअ बानायो बेथ' प्रफिट थाखायोनो नाथाय मोनसे खोथाया बेनो जे जोंनि बर' फिल्म इन्डास्ट्रियाव जुदि नों एक्टर एक्ट्रिस जायोब्लाथाय नोंनि मा खहा दं बेनि सायावबो जों रायज्लायगोन दा आं नोंथांमोननो बुंनानै होनि जोंनि बर' फिल्म इन्डास्ट्रिनि जुदि नों एक्टर एक्ट्रिस जायोबाथाय ना माने नों लं टाइमसिम नोङो सोलिनो हानाया जोबोर गोब्राब मानो होनना बुंबाथाय फिल्माथ' बारा जाखाया एलबामफोरखौबो नों बारा मोना मोनसे एलबाम गायोब्लाथाय नोङो जुदि नों मोजां आर्टिस्टबाथाय मोनसे एलबामाव माने 10,000 नोङो बांसिनानो मोनगोन आरो 10,000 बा 15,000 बेनिफ्राय नों बारा मोननाय नङा मानो होनना बुंबाथाय बाजेटनि खोथाबो थायो जोंनि बर' फिल्म इन्डास्ट्रियाव नोङो मोनसे मिउजिक भिडिअ बानायबाथाय 10,000 बा 15,000 नों बेसिम मोनहैगोन आरो नों जुदि
एसेबांखिनि नों आर्टिस्टआ जुदि एसेबांखिनि हाई लेभेल नङाब्लाथाय नोङो 5000 3000 बिदि मोनगोन नोङो आरो सोरबा जुदि बेकग्राउन्डआव फैयोब्लाथाय नोङो सानसेनि हाजिरा 500 थाखा बा नोंखौ माबा मोनसे जाहोनानैनो नोंनो हाजिराबो बुजायनाय नङा सम बिदि खोथा थायो आरो ओमफ्राय नोंथांमोननो बुंनानै जुदि एक्टर एक्ट्रेस जाबाथ' 15000 निफ्राय माने 10000 सिम 10000 निफ्राय 15000 सिम बेसिमल' बेनि रेन्जआनो बांसिन आं जेसेबांखिनि मिन्थिनो मोनदो दिनैहालागै माने 10000 नि बारा होआ आरो नोंनो खम होब्लाबो मानसिफोरनो ओमफ्राय नोङो एसेबांखिनि बुरजा मोनगोन होननानै एक्सपेक्टबो खालामनाङा आरो नों मोनसे फिल्म बानायोब्लाथाय जुदि सासे बर' फिल्मनि एक्टर मोजाङा बानायब्लाथाय मोनसे फिल्माव नोंना बेयाव एग्रिमेन्ट थायो बिसोरना बेसेबां दिनाव बेसेबांखिनि फोजोबनांगौ जेनेबा नों सानना नाय 20 दिन बा 30 दिननि मोनसे एग्रिमेन्ट थागोन बेसिमाव आङो एसेबांखिनि लागोन फैसा नोङो सासे बर' फिल्मनि एक्टरा सानना नाय 80000 सो लागोन जेनेबा नों इसिम दिनसिम किन्तु बे डेटआ बारबाथाय आरो फैसा होनांगोन आरो बे मोनसे एग्रिमेन्ट थायो बे डेटआ बारबाथाय फैसा होबावनांगोन नोंनो मोनसे डेट होखागोन जेनेबा नोंना 20 दिन बा 30 दिननि आं 80000 आव मावगोन बेयावनो नों फिल्मखौ बानायनो हाबाथाय बानायनो हाबाय आरो जुदि बारलांबाथाय नों आरो आंनो एसे फैसा होनांगोन दाखालि बावै मेन्डेला बुंनाय बायदिब्लाथ' मेन्डेलाया बुंनानै होदोंमोन ना एक्टरा फुजिया माने हेलेनाया बेसेबांखिनि लायो लिंसारा बेसेबां लायो आं निउसबो कभार खालामना होदोंमोन बै मोनसे चेनेलाव जेराव नोंथांमोना माने गोबाङानो नायदोंबो जानांगौ आरो सोरबा नायाखैबो जानांगौ बिथांमोना बुंनाय बायदिब्ला 3 लाखसो मोनसे फिल्माव थाङो होननानै बुंदोंमोन मेन्डेलाया लिंसारनिखौ जायबा नोंथांमोना फेभरेट हिर' ना लिंसाराथ' गोबां मानसिफोरनिनो बिथांना माने मोनसे फिल्माव 3 लाखसो थाङो होननानै बुंदोंमोन बाजेटआ ओमफ्राय जायबा हेलेना मोनसे फिल्माव 2.5 लाखसो थाङो होननानै बुंदोंमोन किन्तु बे खोथाया बेसेबांखिनि सैथो नङा बिसोरो मिन्थिलायगोन आरो थेवब्लाबो माने जोंनोथ' बुंनानै होनाय नङाना बिसोरो बेसिमानो मोननो हानाय मोनसे फिल्माव मानो होनना बुङोबाथाय गोबां खस्थ'बो थायो किन्तु गासैबो मोना दै जोंनि बर'नि टपफोरासो मोनोबाथाय 2.5 लाख बा 2 लाख बेफोरबायदिखौ ओमफ्राय आरो गोबाव जाबाथ' एक्सट्रा दंखायो थेवब्लाबो माने दा जायबा जाखांफुनायफोरा एसेबांखिनि मोननाय नङा आरो दा जाखांफुनानै जुदि एक्टर एक्ट्रेस जायोब्लाथाय गोबां सम नांगोन आरो ओरैबायदि टेलेन्ट नांगोन आरो दा मानो सिनाय जानो थाखाय लोगोसे माखासे एक्टर एक्ट्रेसफोरा गावबा गाव मोनसे लाइन लाजोब्बाय मानोना बिसोरो मिन्थिदों जे जोङो बर' फिल्म इन्डास्ट्रियाव एसेबांखिनि जों थांनो हानाय नङा बे मोनसे खोथाखा राइटखा बे एसेबांखिनि गोलावसिम जोङो एक्टर एक्ट्रेस जानानै बर' फिल्म इन्डास्ट्रियाव आगान सुरलांनो हाया बेखौ मिन्थिखानानै माखासे एक्टर एक्ट्रेसफोरा मोनसे गावबा गाव बिजनेस लाइन लादों आरो नोङो हाबा जानाय लोगो लोगोनो एक्टर एक्ट्रेसफोरा माने एसेबाबो डाउन थाङो मानो होनना बुङोबाथाय नोंनि फसायनायनिबो खोथा दं मानसिफोरा आरो नों एक्टिं केरियारखौ नोङो लांबाय थानो हानायनिबो खोथा दं नों न'आवबो सोलिबाय थानो हानांगोन आरो नोंनि हासबेन्डआ नोंखौ हेगारना होबाथ' थिगानो किन्तु बयबो हासबेन्डफोरा माने फ्रिनो नोंखौ जे नोङो खामानि मावबाय था बर' फिल्म इन्डास्ट्रियाव होननानै नोंखौ हेगारना होबाय थानाय नङा ओमफ्राय आरो सोरबा सानो केरियाराथ' एसेबांखिनि गैखाया जोंनि बर' फिल्म इन्डास्ट्रियाव मानोना जोबोर गुसुं समनि थाखायल' जोङो बर' फिल्म इन्डास्ट्रियाव फैनो हायो किन्तु माखासे सानैसो दं आरो बिथांमोना जायबा जोंनि टप थांना दंना बिसोरो एसे गोबावसिम थांबावगोन किन्तु जायबा गोदान फैगोन बिसोर बारा गोबाव थांनाय नङा सोरबा दा गावबा गाव केरियार दाखाजोब्बाय एक्सट्रा बानायजोब्बाय आरो केरियार दाखानो हादों हाया बे उननि खोथा किन्तु केरियार दानायनि लामायाव माने गावबा गाव आगान सुरलांबाय आरो गोदान लामा लानानै जेरै नोंथांमोना मिथि नार्जारिमोनखौ नाय केमसे दैमारिमोनखौ नाय आरो दाखालिबावै सिमां सैनारिनि मोनसे स्टेटमेन्ट फैदोंमोन फेसबुकआव जे आं बर' फिल्मखौनो मोना माने एसे दुखुजों फोरमायदों आरो फिल्मखौनो मोना मानो होनना बुंबाथाय जोबोर खम ओंखारो आरो जा मोनसे मोननै ओंखारो बेबो आरो अलरेडि दुस्रायानो लाखानानै दोनखायो माने लोगोबो नांगौ बेयाव लोगोआथ' बिथांना गोबां दं लोगो गैयाबो नङा लोगो दं थेवब्लाबो माने बेखौ इसिबांखिनि मोननो हानाय चान्स थाया आरो गेमस्रि दैमारिमोनखौ नोंथांमोना नायबानो जाबाय बिथांमोननि गोबाव सम जाबाय दा मिउजिक भिडिअआ फैयोना बेनि एलबाम फैयोना बेनि फिल्म फैया जेबो माने बे स्टप खालामथ'बाय बिथाङा मानो होनना बुंबाथाय इसिबांखिनि प्रफिटआ माने नांगौ बायदि जाथ्रा नालाय मोनसे एभारेजावसो थायो माने हायाव थाङा बिथाङा दा गुवाहाटीयाव खुलिदों नोंथांमोना नुखाबायानो बिउटि माबानि बेखौ सिख्लाफ्रासो बारा मोजां मिन्थिगोन ओमफ्राय दा आरो मिथि नार्जारियाबो गावनि लाइनाव थांबाय दा बिथाङाबो दखान दं दा ओमफ्राय आरो दख'ना बायदिसिनानि माने बिथाङा फाननायनि खामानि मावो जोबोर मोजां गावबा गाव लाइनाव थांबाय दा ओमफ्राय माने बेनो आरो लं टाइम नोङो बर' फिल्म इन्डास्ट्रियाव टिकिबाय थानो हानायाबो इजि नङा आरो नोंनि बैसोनि खोथा थायो आरो सोरबाथ' आं नोंथांमोननो बुंनानै होनि सानना ला जों गैयाफोरानो
एक्टर एक्ट्रिस रुलाव हाबैबाय जेनेबा एक्टरावबो थांबाय एक्ट्रिसावबो थांबाय जेनेबा गैयैनिफ्राय थांबाय आरो ओमफ्राय साननैसो खामानि मावबाय गोबां पपुलारबो जाबाय सानना लासो होनदों आङो नोंथांमोनखौ साननैसो खामानि मावबाय गोबां पपुलारबो जाबाय खिन्थु बाइचान्स उनहालागै जोङो मा खालामबाय थागोन एसेबां खिन्थु स्कप गैया गोबाव समसिम जों मा खालामनो जागोन जोंथ' माने नोङो दा थांफिननो हायो ना फैफिननो हायो ना बेयाव थाबाय थानो हायो बे मोनसे खोथा फैयो आरो मानो होनना बुंबाथाय नोङो केरियाराबो नोंना बेजाय दावखोला बर' फिल्माव नोङो मोनसे बैसो जाबाय लिमिट जाबाय नोंनि मोनसे ओमफ्राय दा नों दा फैसा थाखाखौथ' बयनोबो नांगौ नों फैसा थाखा जमायना लानो हानायाबो जादों बे समाव सोरबा जमायना लानो हाबाथ' लानो हाबाय प्रग्राम बायदिसिना माखासे गानानै ओमफ्राय आरो सोरबा माने आरो दा फैसा थाइसेबो गैला नोङो फैसाबो जमायना लानो रोंदिया आरो न'आव अलरेडि गैखाया दा ओजोंबो जाया नों दा खामानिबो मावनो हाला नों बेनिखायनो एडभान्सआव खामानिबो मावना दोनदिया नोङो जेरै दा मिथि नार्जारि गेमस्रि मोना माने मोनसे लाइनाव लाना दोनखादों नालाय मोनसे गावनि केरियार दानो थाखाय एक्सट्रानो बेफोरबायदि खामानिबो नागिरना लानो रोंदिया नों दा उनाव मा खालामगोन नों इजोंबो जादिया माने बे मोनसे दुखुनांथाव खोथा आरो गोनांनि फिसाब्लाथ' जेबो नङा नों न'नि फैसाफोरजोंनो माबा मोनसे बिजनेस बा माबा मोनसे खामानि मावनानै जानो हागोन नोङो खिन्थु गैयिना एसे दुखुनांथाव जाहैयो आरो लास्ट समाव ओमफ्राय आरो जाहैबाय बे मोनसेबो दंबावो सिंगार कमेडियान बायदिसिना जायोब्लाथाय नों स्टेज प्रग्राम गानो हायो स्टेज प्रग्रामाव गोबां फैसा मोनो दै गोबां फैसा मोना नङा दसेनि समल' एसे खिन्थु खस्थ' जायो आरो नोंनि कनफिडेन्स लेभेला हाई जानांगोन स्टेज गाखोनो थाखाय ओमफ्राय फैसाबो दं फैसा गैया नङा फैसाबो दं सिजन लाना सिजन फैसा आरो खिन्थु बे नङा जे बोसोराव आङो गासैबो मासावनो फैसा मोनगोन बे नङा मोनसे सिजनाव ओरै फैगोन नोङो माने बे साननैसोनि गेजेरावनो मास मोनसेनि गेजेरावनो गोबां फैसा खामायना लानो हागोन बिदिल' आरो खिन्थु आरो बेखौ मोनबाय थागोन ना मोनबाय थाया नोंखौ लाङा लाफानो दुसरा आर्टिस्टखौबो लांनो हानाय बिदिबो खोथा थायो माने जेरावबो एसे साननो गोनां आरो जोंनि बर' फिल्म इन्डास्ट्रिनि माने मानसिफ्रा लास्टाव मोनसे खोथा बुंनानै होनि नोंथांमोना माने सोरबा गोसो गुदुं जायोब्लाथाय जा थिगानो दं नोंना माने केरियार दानोबो हानाय नोङो बिदि नङा जे आं दाथारनो हानाय नङा नों दानोबो हानाय बेजोंनो केरियार दानोबो हानाय मोजां केरियार लानानै फैनो हानाय बेनिफ्राय माने बे खिन्थु आं बेखौल' बुंदों आरो लं टाइम नों सोलिबाय थानो हानाय नङा बेखौसो बुंदों आङो नोङो हागोन सर्ट टाइमनि थाखाय केरियार दानो हागोन मोजां केरियार दानो हागोन आरो बे समावनो नोङो गावखौ खालामना लानो हाबाथाय माने जोबोर मोजांसै फैनाङाबो होनाखै आं फैनाया फै गरम जाना फै खिन्थु नों बेखौ सानै हयै उननिखौबो एसे नोजोर होनानै लाखा आरो मोनसे खोथाबाव जोंनि बर' फिल्म इन्डास्ट्रियाव जुदि नोंनि माने एसे गैयै मानसिफोरखौ होनगोन आङो दै एसे गैयैफ्रा गोनांफोराथ' जेबो नङा जुदि सोरबा एसे गैयै मानसिफ्राबो बर' फिल्म इन्डास्ट्रियाव फैयोना फार्स्ट बेखौ आं बुंनानै होगोन मोनसे माने एसे मोनसे डार्क रियेलिटि आरो बे बर' फिल्म इन्डास्ट्रिनि बा गासैबो जायखिजाया मिउजिक भिडिअ फिल्म जेरैखि जाया माने बयनि थाखायबो होनगोन आं बेखौ मोनसे खोथाया बेनो शुटिंफोराव नोङो ओजों ओजा लोगोफोरजों ओंखारबाय थागोन माने नोङो लोगोफोरजों ओंखारबाथाय नोंनि मा दुखु दं मा दुखु गैया नोंनि मा केरियाराव मा खालामनांगौ बेफोरनि सायाव जेबो सानादै माने बिराद इन्टारेस्ट मोनो आरो नों दिनै बै जायगायाव थांनानै शुटिं खालामनांगौ लोगोफोरजों आरो गारिजों थांगोन बै जायगायाव थांगोन एकदम खुसि थांबाय थागोन माने नोंनि दिना फुंनिफ्राय मोनासिम मोजाङानो थांबाय थागोन ओरैबायदि खुसि थांबाय थागोन ना माने बे समाव आरो मोनसे समाव माने जायबा हाबजेनदों नालाय बे मोनसे समाव होनगोन आङो माने बिराद मोजाङै थांबाय थागोन ओजोंबो सोलिगोन माने खुसि आरो खिन्थु लास्टाव मोनसे खोथा थायो जे नों गावनि टाइम लस जायो बेयाव गोबां टाइम लस जायो नों ओजों खारफालाय गोबां टाइम लस जायो जायबा गोदान मानसि नोङो बेयाव थांनानै बारा फैसाबो मोना बेरायनाय फ्रि मोनगोन खिन्थु नों इन्जय मोनगोन बिराद इन्जय मोनगोन खिन्थु नों बेरायनाय फ्रि मोनगोन फैसा मोननाय नङा दे नों फैसा लाखिनो हानाय नङा फैसा खामायनो हानाय नङा जायफोरबा गोदान माने बर' फिल्म इन्डास्ट्रियाव ओंखारफायो नोंथांमोनाथ' खालि दा शुटिंआव थांफानांगौ आंनि मोननैसो रुल दं बै जायगायाव बेखौ खालामनांगौ माने नोंथांमोना फैसा खामायनो हानाय नङा आरो खिन्थु नों जोबोर इन्जय मोनगोन खिन्थु नोंनि बिराद खहा जागोन मोनसे साइडआव बेखौ बुंदों आरो माखासे खामानियाव खिन्थु केरियार दं आरो बर' फिल्म इन्डास्ट्रियावबो जेरै नोंथांमोननो आं बुंनानै होगोन जेरै नों केमेरा हमनो रोंनाय एडिटिं स्किल दं नोंनाव आरो मिउजिक
बायदिसिना बानायनो रोङो नों बेफोराव माने बेफोर स्किल थायोब्लाथाय नों बेयाव सोलिबाय थानो हागोन आरो मानो होनना बुङोबाथाय नोंनो जुदि नोंनो एलबामखौथ' सासे सानै बानायबाय थायो नालाय बै सासेनो जुदि एलबाम नांगौ आंनो मिउजिक नांगौ बेखौ आङो नोंनिफ्राय होलायबाय ओमफ्राय आरो सोरनोबा आंना मुभि दङ मोनसे बेखौ एडिटिं खालामनांगौ बेखौ नों मोनलायबाय आरो एलबाम एडिटिं दं बेखौ नों मोनलायबाय बिदिनो मोनसे मोननै मोनबाय थायो आरो बेनि उनाव मोनसे माने थख' थख'यै मोनबाय थायो। लोगोफोर नोंथांमोनाथ' जोबजासिम भिडिअखौ नायखाबायानो बेनिखायनो जुदि नोंथांमोना दासिमहालागै सोरबाफोर चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लायाखैब्लाथाय थाबैनो साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय आरो नेक्स्ट भिडिअआव बेफोरबायदिनो गोदान मोजां टपिकनि सायाव भिडिअ बानायबाय थानो नाजागोन आं नोंथांमोना खालि साबस्क्राइबल' खालामना लाबानो जाबाय। नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन बाय बाय।